Black Cobra. Wow. Masih gurem, adik-adik pedimen. Serba maba pista sikau खालामनायनि दावराव बाजाबलायनायनि दावराव आरो माबा वाय खारनायनि दावराव आरो माबा नैबे जोंना येल' फंबायाथ' माबा मालानिफ्राय गायक जाखो आंथ' माने पाताखौनो मोना माथो हमनानै हमनोनो हाला माथो माबा ब्लेक कब्रा वो होनलायनाय माबा सिंगारनो गोदैथार माथो गाराङाबो आसोलना गायक जानो हामारगोन नोङो येल' भाई बायसान्सआव भिडिअखौ नुबा गाज्रि दा मोनदै बाबु जय हो वाय ना वायाथ' थगायना लुथिना खारलांबाय हाबाखि न'आ एसे हाबदोंमोन माने मालायफोरखौबो थुब्रा बरननाय नुबायना गोसोआबो गुदुं जाबाय एसे एल' बायनो मोनगोन नामा बुरजानो थाखा थफ्लाखौ एसे मोनगोन नामा होननानै साननानै हाबनाय जादोंमोन आरोखि खिन्थु आं बुहुद लास्टावसो हाबदोंलै भाइमोन मिथिबायना हाबनानै माथो रायजानोसो थोलाबायबायलै माथो नै दिनै माबा KYC 6000 होनानैसो माबा हाबनांगौलायनो आरो होमबासो 6000 KYC खालामबासो नोंना फैसाया माने फैफिनगोन जाहैदों आरो 12 आगस्टआव बेबो आफाना आफिखौनो गेरेन्टियानो गैया ब्रकार एप जायखौ होनदों ना मा होनो थ' सोरखौ मा होननानै सोरखौ मा फोथायबावनो गावबो हाबनानै माबा जाम्ब्रनाय बायदिसो मोनबाय आं माबा 6000 नि जेला माबा बै माबा माबिखौनो जानानै लोंनानै सोरखौबा पार्टि जाहोलायनो हागौमोन आं ना सोरखौबा हाबाफोराव एसे दान होनायबा ओइ आमुखाया ओरैबायदि दान होदोंमोनलै जोंनि हाबायाव बिनि फिसा फिसौनि माबायावबो माबा मोनसे होथारनांगोन होननायनि माबा मोनसे सहाय सुजुग मोनगौमोन बाला ना 6000आथ' दैयाव थांबाय गुलिमारौ सेस बरबाद आरो दहाय इन्ट्र' जुन्थु नुदों नैबे फिथा सिखाव खालामनानै हमजादों माने लागायजादों आरोखि माने दामजादों दंफाङाव खानानै सिरि माने हाबा जागोदान बयफ्रेन्डखौ लेंहरनानै हौवा गैयै समाव माने कुलु जादों आरोखि स' माने कुलु माने नोंथांमोनाथ' मिथिखाबाय कुलु माने मा बेखौ सोरबा बुजायनांगौ दङ ना मा होनो गासैबो बुजिखायो गोरलै गोरलाम दाना कुलुआ मा बुस्थु आदै फोदैमोन दिनै जोबोद गोबावनि उनाव नोंथांमोननि गेजेराव आङो गुरब्लानो मोनफैलायबाय वाय खारनायखायसो फैदों होननानै सानलायगोन दा सोरबा बिराद गला मानसि दं जोंनाबो लोगोफ्रा आरो नायग्रा आंनि भिउवार्स आंनि साबसक्राइबारफोरा ओइ फोदै वाय खारनायखायसो नों दिनै फैलायबाय नामा होनलायगोन दा स' गाइस वाय खारनायखाय फैदों होननानै हमजासिगोन ना खारबाय गैला वाया जायखारलांबाय गावनि देशआव आरो जायफोर बे 6000खौ सोदोंना बेफोरबो एसे सानै हयै सोखादो मिथिबाय माने दैयाव थांबाय होननानै सानखादो आरोखि स' 12 आगस्टआवबा बे एप्सखौ अपेन खालामना होगोन ना होआ उइद्र' जागोन ना जाया बेखौथ' बहुद साननाय फैबाय आङो ओंखायनो बाला जाब माने गारना दोनस्राबाय आरोखि माने आङो फैसाखौ सोला नांलालै खेला स' गाइस जोबोद इन्टारेस्टिं दिनैनि भिडिअ आरो जोंना एल' फंबाया दहायनि जुन्थु इन्ट्र' भिडिअ नुदोंना नोंसोरो ओरै ब्लेक कब्रा होननायाव जुन्थु बे सना बसुमतारी आब'आ जोबोद गोजोननाय मोन्दों माने एल'खौ बाब माथो नोंनि गाराङालाय ओरैबायदि माने बायसान्सआव सना बसुमतारीया बेनि मेथाइ बानायबा एल' फंबायनि फार्स्ट मेथाइखौ माने लागोन आरोखि सना बसुमतारीया माने एलबाम बानायगोन जाहैदों आरोखि स' गाइस नोंथांमोनाथ' नुखाबाय सिगाङावनो आरो वायनि सोमोन्दैथ' मा बुंबावनो रावबो बिगुमा गैया ना मा होनो खारबाय गैला बेखौ दा माथा मारिना लाब गैला मिथिबायना स' मोनगोन होननानै जायफोर मोनगौबाय जो आगे हुआ वो मिल गया ना जो पीछे हुआ वो खा गया ना जाबाय बेखौ रावखौबो केस खालामनानै जेबो फात्ता मोना मिथिबाय आरो सोरखौ केस नोंलाय सोर मालिकखौ सिनायो सोर फाग्लाया केस होनानै सोरखौ ना मा होनो गैला बाबुमोन खारबाय डलारा खारबाय बिरलांबाय मिथिबाय ना बायदि आरो दा गोसोसै आरो आङो हाबदोंबो बांसिन प्रायभाग मानसिखौनो जोंनि बर'खौसो नुदों दै आरोखि दै गाज्रि मोनना बेयाव लाब गैया बांसिन मानसियानो 100%आव 90% बा 80%सोआ डाइरेक्ट बर'आनो हाबजोबदों होननानै आङो डाइरेक्ट बुंगोन वाय एप्सआव मिथिबाय ना बांसिन जोंनि बर'फोरानो दं हारसा सयकिया नेपालि दफ्ला कार्बि बेफोरखौथ' बहुद माने 100आव 10% सोखौ आङो
नुनो मोनदोंमोन आरोखि जोंना आरो बोगोलाबानो बसुमतारी दैमारि ओइ हाज'वारि माबा माबि ओइ हेन तेन खालि बर'ल' आरोखि स' जोंनि बर'खौल' लुथिनानै YBY जायखारलांबाय सिउ गुलिबाराव ओमफ्राय नोंथांमोना नैबे दहायनि गावलायनाय भिडिअखौ नायनो नामा ससे स' नोंथांमोना नायनो हागोन नैबे भिडिअखौ आरोना जोंनि बर' नङा दै खिन्थु खाथियावनो जादों राजबंशी आरोना माने आं दहायबो बुंखाबाय माने हौवाया हाबा जागोदानमोन माने गावनि बयफ्रेन्डखौ लेंहरनानै गावलायदों माने गावलायदों आरोखि सिरि सिरिनो ना हौवा गैयै सुजुगखौ लानानै गावनि बयफ्रेन्डखौ लेंहरना सिरि सिरि गावलायनाय टाइमाव रायजोफोरा मोननानै लागावसै दंफाङाव खानानै दांजानाय मजाया मोजां जाखो ना नैबे सिरि सिरि गावनाया मोजां जाखोथाय गावनाय टाइमावथ' मोजां मोनबाय गावजानानै गावगारनानै ना ओमफ्राय दा लास्टाव दुमजानानैबा माबोरै मोनखो सोरबा दुमजाफेरदों नामा गाइसमोन आंजों आंनि माबा भिउवार्स आंनि साबसक्राइबारफोरा दुमजाबा माबोरै मोनो एसे खोन्थादो ओइ नैबे सामायन' साधारन बुस्थुनि थाखाय नैबेदि जानायाथ' आरो मा होनबावनो नङा होमबा स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ ससेबाबो नायलांदो ना आं ससेबाबो नोंथांमोननो देखायनो कुसिस खालामसिगोन माबायदि लागायजादों आसोला भिडिअआव कन्टिनिउ था आरो जायफोर गोदान आंनि चेनेलाव फैनानै ओरैनो थांनाङा मिथिबायना लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनासो गारलांथार आरोखि दै दिनै फैदों जेला एसे गरम खालामनानै एसे गावसिना होलाबायदो लोगोफोर ना मा होनो स' भिडिअ क्लिप्सखौ ससे नायलांदो आरोखि नोंनाव गोदो मोनग्रा बुस्थुफोरा नैबेनोलै भाई बोरै मोनदों दालाय दांजानानै नोंथां फिखाव साला मालसुर এই কেনেকা লাগিছে এই যে আমাদের সুন্দরী কন্যা মালসুরি করেছিলে দাংজাবাই আছেন মিथिबाय ना সুন্দরী বিয়ে লাগাই যাবে বিয়ে এবং প্রায় কাম বিয়ে সেবাবো मिथिबाय ना লাগাও দুম আজকে বিয়ে स' गाइस दिनै भिडिअखौ उन्दै बिसिमावनो दोनथ'नाय जासिगोन दै एबारनिफ्राय खिन्थु बारे बारे लोगो मोनसिगोन नोंथांमोना आंखौ मिथिबाय ना माने नायनो बागुलायनाय ओइबाथाय आमोखाना भिडिअ फैलायबायलै होनलायनाय बायदि नोंथांमोना लोगो मोनबाय थासिगोन आरोखि एगेन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन जरुर बायमोन दै बाय बाय